गिबियावनो आं गावखौनो सिनायथि होनो आंनि मुङा जाबाय डक्टर लुक दैमारि प्रिन्सिपाल उदालगुरि कलेज उदालगुरि डिस्ट्रिक्ट आं बिटिआर आकर्डनि सोमोन्दै सिगांनिफ्रायनो मोनसे पजिटिभ आंगोलजों नायगासिनो मानो होनबा जों मिथिगौ जोंनि बर' समाजा मा अबस्थायाव दंमोन आरो दिनै मा अबस्थायाव फैखो जेरै जोंनि जोहोलावफोरा मा परिस्थितिनि बायध'आव थांनानै संग्राम खालामनानै बोरै बे परिस्थितिसिम सफैहोखो बेखौ जुदि जों बिजिरनानै नायोब्ला जोबोद दुखुनि खोथा दा बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे सुक्तिखौ जुदि जों बिजिरनानै नायोबा आं पार्सनेलि एसे बिजिरनानै नायनानै बेनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो लुबैयो जे इट्स अ लं awaited accord it's an accord okay which has come in time right time I should say मानो होनबा बे आकर्डखौ दिनै जुदि बर' रायजोआ बा गुबुन गुबुन बर' अर्गानाइजेसनफोरा नाजावामोनबा इयुननि समाव बेसेबां बोसोरनि समाव बेबायदि आकर्डआ जानो हागौ जों बुंनो हाया मानो होनबा जों साननोनो हाया मानो होनबा जों मिथिगौ जोंनि बर' समाजखौ बोरै लेथेर बेथेर खालामनो थाखाय बोरै आफादखौ लेथेर बेथेर खालामनो थाखाय सोर माने नाजागासिनो दंमोन जों एसे जुदि रिजायनानै जुदि जों नायोबा बिजिरनानै जुदि नायोबा जों हमनो हायो मोनदाङो बेनिखायनो खिन्थु जों बर' समाजखौ जेब्ला जों बेबायदि लेथेर बेथेर आरोबाव जाबावनायखौ जों लुबैया बेनिखायनो बे आकर्डआ जे जाना फैबाय आरो बे जाना फैनायनि समा जे राइट सम होननानै जों बेखौनो बुंनो हागोन आंनि बिजिरनायाव बेखौ पजिटिभलि नायनांगोन दे जों गासैबो जों पजिटिभलि नायनांगोन मानो होनबा बेखौ जुदि गासै बुस्थुखौनो जों पजिटिभलि नायोबा बिनिफ्राय जोङो मोजां फिथाइखौ बा मोजां नोजोरखौ नुहुरगोन आरो मानो होनबा जों बे बिटिआर सुक्तिया जों एफा गोबावनि उनाव जों बिटिसि आकर्डआ 2003 जादोंमोन होमब्ला आरो दा बियो 2020 जाबाय नङा होमबा 2020 होमबा खै बोसोरनि उनाव जाखो होमबा जथेस्थ गोबाव बोसोर नांबाय आरो दा बे गोबाव बोसोरनि गेजेरावनो जोंनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव लेथेर बेथेर आरोबाव जाबावबाय एनडिबि फेक्सन जेखौ जों बर' समाजा लुबैथारा एनडिबि सेरखाय बेरखाय बेबायदिनो जालांबाय थाबाय आरो जुदि बेबायदि सेरखाय हेंथा मोनसेनिफ्राय मोनसे जालांबाय थागोन जेखौ जोंनि बर' समाजा लुबैया बेनिखायनो बे लेथेर बेथेर जायै सिगाङावनो आरोबाव बर' समाजा जेसेबां जि परिस्थिति मोजां परिस्थिति बिनिख्रुइ गाज्रि जायै सिगाङावनो बे आकर्डआ जाना फैबाय बे मोनसे मा होनना बुंगोन राइट आकर्ड राइट एट राइट टाइम आंनि नोजोरनिफ्राय बेखौनो बुंनो लुबैयो इट इज सफार वान अफ द बेस्ट आं बेस्ट होननानैथ' बुङा वान अफ द बेस्ट जेरै बिएससिआ बिटिएडिनि थाखाय मोनसे स्टेपमोन मोनसे आगानमोन थिग बेबायदिनो बिटिएडि बा बिटिसि सुक्तियाबो बिटिआरनि मोनसे आगानसो आरो आं सानो बे बिटिआरआबो मेबि फर फार्दार स्टेटआनो जाथोंबा मोनसे इउनियन टेरिटरियानो जाथों बिनि मोनसे आगान मोनसे मा होनना बुंगोन स्टेप फार्दार स्टेप बेनिखायनो बे जों पजिटिभलि बेखौ जुदि जों नायोब्ला होमब्ला जों बेखौनो मोननो हायो बा बुजिनो हायो जे इट्स अ राइट आकर्ड आरो बेहाय मा दं गैया जुदि जों बेखौबो आरोबाव जुदि बिजिरनानै नायोब्ला जों गोबां बेनिफ्राय जोङो मोजां फिथाइफोरखौ जों मोननो हायो आं मोननै मोनथामसोखौ बे एकदम एक्सक्लुसिभलि जि आकर्ड बेनिफ्रायनो आं एसे बिजिरनानै बुंनो लुबैयो गुबुनाथ' लामनो जायफ्रा बे आकर्डनि सायाव मोजाङै फरायना नायबाय बिजिरना नायबाय बिथांमोनाथ' जथेस्थ मिन्थिगोन खिन्थु आं पार्सनेलि बेखौनो बुंनो लुबैयो जे बर' समाजनि थाखाय बा गुबुन समाजनि थाखायबो जुदि जों गोजोननायखौ जुदि लुबैयोब्ला होमब्ला बे बिटिआर सुक्तिनिफ्राय जों मोननो हायो जों हारि हिसाबै जुदि थांना थानोबा जोंनि सिनायथिखौ जुदि जों दोननो लुबैयोब्ला सिगाङावनो जाबाय जोंहा मोनसे रावनि सिनायथि आरो जायगानि सिनायथि दा नों आं बर' होनना बुंब्ला आं जेब्लाबो माने आं
गावनि रावजों आं सिनायथिखौ होयो बे मोनसे सिनायथिनि मोनसे मा होनना बुंगोन one of the elements of identifying oneself no माने मा होनना बुंगोन मा रावाव बा मा हारिनि मानसि मा हारिनि सुबुं बेखौ जुदि गाव सिनायथिखौ होनोबा मोनसे राव नांगौ आरो बे रावखौ बोरैहाय जोङो जौगाहोनो हायो बोरैहाय जों बिनि सिनायथिखौ जेब्लाबो दोननो हायो बे सुक्तिजोंनो जों बेखौ मोनदांदों नंगौ बिटिसि सुक्तियावबो जों मोनदोंमोन नोंखौ वेल एन्ड गुड बेनि गेजेरजोंनो आरोबाव जे बिटिआर सुक्तियावबो जों बेखौ मोननो हायो बेखौ आरोबाव जों साबसिननिफ्राय साबसिन खालामनायनि जों मोनसे लामा मोनदों नै क्लास 6 नि 6.5 आव ओरैबायदि लिरनाय दङ ए कालचारेल कमप्लेक्स कम सेन्टार अफ एक्सेलेन्स इन द नेम अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म which is to be established at Thulungapuri Kokrajhar district बेहाय मा होनदों the center will study and recommend measures for protection and promotion of language culture identity etc of Bodos residing in Assam as well as other states of India the center will be managed by BTC with financial assistance from both central and state governments now दा बेहाय जोंनि सिनायथिखौ दोननोब्ला जोंनि हारिमुखौ जुदि जों आवगायहोनोब्ला जोंनि रावखौ जुदि जों आवगायहोनोबा होमब्ला बे मोनसे जोंहा स्टेप बे मोनसे आगान जोंनि थाखाय जोंनि बर' बिटिएडिआव थानायफोरनिल' नङा गुबुन जायफोरा बिटिएडिनि बाहेरायाव थानाय गुबुन आरो जायफोरा आसामनि बाहेरायाव थानाय बिथांमोननि थाखायबो बे सुबिदाखौ होनाय जायो जायफोरानो बिनि सायाव मिन्थिनो लुबैयो सोलोंनो लुबैयो आवगायनो लुबैयो बे सेन्टारनि जोंनि जों आवगायनो हागोन बे सुबिदाखौ खिन्थु बेखौहाय आकर्डआव होनाय जादों आरो मोनसे जाहैबाय गभर्नमेन्ट अफ आसाम विल एस्टाब्लिश ए सेपारेट डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम स्कुल्स नै जि बुस्थुखौ बर' साहित्य सभाबो बिदोंमोन आरो माने आबसुआबो बिगासिनो गुबुन गुबुन जे आं सासे बर' साहित्यनि सासे सुबुं माबा सोद्रोमा नङा बा आबसुनिबो सोद्रोमा नङा खिन्थु आं सासे बर' हिसाबै खिन्थु आं लुबैयोमोन सेपारेट डाइरेक्टरेट थाबालाय जों बर' गथ'फोरनि थाखाय बर' जायफोरानो फरायदा बर' मिडियामावबो बर' बिजों फरायगासिनो बिथांमोननि थाखाय नांगौ होननानै खिन्थु बिगासिनो दं खिन्थु खोनासङाखैमोन दा बे सुक्तियाव बेखौ जों मोननो हादों आरो बे मा गाज्रि दा बेनि थाखाय आं सानो बर' हारिनि थाखाय बेफोर जोबोद मोजां मोनसे क्लज दा गुबुन गुबुन प्रभिजनफोरखौ जुदि जों नायोब्ला बेनिफ्रायबो जथेस्थ जों मोनदांनो हायो बिसेसकरि जोङो अनुस्थानफोरखौ जुदि जों नायोब्ला होमब्ला जों लामनो जों नुनो हायो जोंहा गुबुन सेपारेट स्टेट मोनब्लाबो दा जों नागालेण्डखौनो नाय अरुणाचलखौनो नाय बा मेघालयखौनो नाय बा त्रिपुराखौनो नाय बा जोंनि गावनि स्टेट आसामखौनो नाय जिबायदि अनुस्थान बेहाय इनक्लुड खालामनाय जादों बेफोर गैजोबा दा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एट बरमा नेशनेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि बेनिफ्राय बबेयाव होनाय जागोन जायगाखौथ' उनाव बासिना लानाय जागोन दां बेनिफ्राय स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया सेन्टार्स एट उदालगुरि बाक्सा एन्ड चिरां गासै बे मोनथाम डिस्ट्रिक्टआव क'क्राझाराव दंखायो हिसाबै इन्स्टिटिउट अफ लाइभलिहुड मेनेजमेन्ट एट टांला उदालगुरि डिस्ट्रिक्ट नर्थ इस्ट रिजनाल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स एट रौमारि चिरां डिस्ट्रिक्ट हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट इन्स्टिटिउट जायगाखौ बेहाय माबानाय जायाखै सायख'नाय जाथ'वाखै रिजनाल केम्पास अफ इन्दिरा गान्धी नेशनल ट्राइबल इउनिभार्सिटि एट भैरबकुंड उदालगुरि डिस्ट्रिक्ट द बड'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम एट सालबारि बाक्सा नेशनल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि NIT एट उदालगुरि एडिशनल नवोदय विद्यालय इन इच डिस्ट्रिक्ट अफ बिटिएडि दा बेफोरखिनि अनुस्थानखौ शिक्षा अनुस्थान बिसोरो होनो बे आकर्डनि जोंनो होनो थाखाय आवगायगासिनो दा बेफोरबायदि अनुस्थान इन्स्टिटिउसन गुबुन गुबुन स्टेटआव खैथा दङ दा बेफोरखौ बिजिरना नायोब्ला जों बे आकर्डनि जोंनो जों मोननो थांगासिनो दा बेखौ बिजिरना नायोब्ला जों गुबुन स्टेटनिख्रुइ जोंनियावसो साबसिन होमब्ला जों बे आकर्डखौ बोरै गाज्रि होनना बुंनो हानो आंनि नोजोरनिफ्राय बे खोथाखौ आं बुंगासिनो आंनि नोजोरावबा जोबोद मोजां आरो दा बेजों लोगोसेनो आसाम गभर्नमेन्टनि जुनै
ओरैबायदि दङ बड'लेण्ड इन्स्टिटिउट अफ रुरेल डेभेलपमेन्ट एट गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव पलिटेकनिक एन्ड भकेसनेल ट्रेनिं इन्स्टिटिउट एट सिंग्लिमारि हरिसिंगा बासबारि एन्ड गोबर्धना the organic university okay at Rauta veterinary college and hospital at Kumrikata institute of paramedical and nursing sciences jaiga ka dabel saikone jai provincialization of college of music and fine arts at Kokrajhar Birsa Munda complex Swami Vivekananda youth center Dr Bhupendra Hazarika memorial multipurpose cultural auditorium Gorkha Bhavan at Chirang Kherai Sale Center for Bodo Art and Culture with Tribal Art Gallery Kum Museum at Bhergaon Batu Harimapuri at Kumurikata बेफोरबायदि इन्स्टिटिउट गुबुन स्टेटआव जुदि जों नायोब्ला जों नुनो मोना खिन्थु जोंनि बर' आकर्डनि जोनै बेखिनिखौबो जों मोननो थांगासिनो बेनिखायनो आं सानो जोंनि बर'निल' नङा गुबुन हारिफोराबो बे सुबिदाखिनिखौ लानो हायो जे बेहाय जेसेबां आं दा नै एजुकेशनल इन्स्टिटिउटनि नामफोरखौ दा बेरखांहोदों आरो दा नै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जिबायदि सुबिदाखौ दा बिसोर होगोन होननानै दा बे आकर्डनि जोनैनो बेरखांहोदों बेफोर गासैबो जोंनि बर'निल' नङा दा गुबुन हारिफोराबो बिनि सुबिदाखौ मोननो थांगासिनो आरो बेहाय लामनो मा होनना बुंगोन खामानि बायदिसिना बेफोरनिबो सुबिदा फैगोन आरो बेफोरखौ लानो जोंनि समाजनिफ्रायबो जोंनि लाइमोनफोराबो बेफोरखौ सुबिदाखौ लानो थाखाय बे खाबुखौ मोनगोन बेनिखायनो आं सानो बे आकर्डआ जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो बे इन्डास्ट्रिनि बेलायाव जोंहा नै आं एसे सम लादों खिन्थु आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जोनै माबायदि मोननो थांगासिनो डेभेलपमेन्ट अफ इन्डास्ट्रियेल एस्टेट्स आर रामफल बिल क'क्राझार Kokilabari, Baksa, for setting up of small and medium industries, food processing plants with cold storage facilities, identified centers, training, production and marketing centers for handloom and textile products at identified locations, bamboo nursery comb production and processing center, promotion of ecotourism in Manas National Park, Bornodi Wildlife Sanctuary, Sakrasila Wildlife Sanctuary, Bhairabkunda, Kalamati, Bogamati, Ultapani, Kosugaon, Jamduar, Diplai Lake, Dhir Lake, Saraisar Lake, and Doranga Mela. Arbinify, Mother Dairy Plants at identified location, railway coach factory in BTAD. That before by the Subida, before by the government of India, central government, Hono Tangasini be Akotnizene, Magazi Zaka. Binikane, be Akoda, Anginizeniफ्राय सोरबाफोर जुदि गाज्रि होनना बुङोब्ला आंनि नोजोरावबा माने गोरोन्थि होननानै आं बुंनो लुबैयो आं मिन्थिनायाव BTR is one of the best accords ever signed in India. बिनि क्लजफोरखौ जेब्लानोखि जों बिजिरनानै नायो जों मिन्थिनो हायो बे क्लजफोराव मा मोजां मा होनना बुङो प्रभिजन्स हाबनानै दङ आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारियाथ' बिनि लाबखौ मोनखागोनानो बिनि अनगायैबो गुबुनफोराबो मोननांगोन आरो मोनगोन जोंहा इन्स्टिटिउसन जेसेबां बेहाय इनक्लुड खालामनाय जायो बिनिफ्रायनो जों मिन्थिनो हायो गुबुन हारिफोराबो बिनिफ्राय फिथाइखौ मोनगोन आरो इन्स्टिटिउसन जेब्ला जेसेबां बेहाय खुलिनाय जागोन एजुकेशनेल इन्स्टिटिउसनानो जाथों इन्डास्ट्रिसआनो जादों दा बेफोर गासैनिफ्राय जों मिन्थिनो हायो जोंनि बर'ल' नङा गुबुनफ्राबो बिनि फिथाइखौ मोनगोन बेनिखायनो जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया भारत सरकारा जोंनि थाखाय जिबायदि होदों आसाम सरकारा जोंनि थाखाय जिबायदि होदों बेखौ जों बरायनांगौ आरो बे बरायनायनि गेजेरजोंनो बे आकर्डखौ बिटिआरखौ बोरैहाय जोङो इमप्लिमेन्ट खालामहोनांगौ बेहाय जों गासैबो बर'ल' नङा गुबुन हारिफोरखौबो लोगोसे लानानै जोङो बेखौ क'अपारेसन होनायनि गेजेरजोंनो बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामहोनांगौ बेनो जाबाय आंनि गुरै खावलायनाय नोंथांमोननिसिम आरो आं आसा खालामो आरो जोबनायावनो it is one of the best accords ever signed in India.